बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। घुस लानायनि दायाव फिन सासे हमजादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाख्ल'ग्रा घुस लाग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होनाय बायदियै फिन दिनैबो सासे हमजादों। डिरेक्टर भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामनि हानजाया दिनै गवालपारा जिल्ला मातिया पुलिस थानानि एएसआइ सुबिनपाल दासखौ घुस लाबाय थानाय समावनो हमो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। आगुनि समाव बड'फानि सोमावसारनाया जुक्ति गोनांमोन। गुबुन गुबुन खुंथायनि समाव सोमावसारनाया जादोंमोन। हारिनि फसंथाना बयजोंबो सावरायजादोंमोन आरो बे सोमावसारनायजों दरब्रै जिल्लायाव खुंथाय खुंनो हादोंमोन। बिटिआर गोरोबथानि उनाव ओनसोलाव गोजोन थासारिया साग्लोबदों। दायो सोर मा थांखि लानानै सोमावसारदों बेखौ जों जेबो मिथिया। बे सोमावसारनायनि आन्दोआव सोर दं मा खालामनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों सोरनि मा खाबु जागोन बेखौ जोंबो नायबिजिरगोन होनना एबसु, एनडिपिपि, एनडिपिआर, एनडिपिएस, UBPO गासै मोनबा आफादफोरा बिटिआर गोरोबथानि दफानि सायाव गोनांथार सावरायगोन। बे बाथ्राखौ मिथिहोदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गाबोन 8 आगस्तआव मोनाबिलिनि 4 रिंगायाव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकनि नखर अनसाय बिफाननि मावख'आव सावरायनाय जागोन। बर'नि मोनबा आफादनि सा 12 दैदेनगिरिफोर मोनसे डेलिगेसन हानजाया गाबोन बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरनि सायाव सा सानजानि बिबानाव थानाय पियुष गयेलजों गोनांथार सावरायगोन। गाबोन बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव सावरायनाया फिथाइ गोनां जागोन होनना दिपेन बर' बिथाङा बुंथियो। बाक्सायाव मुगैथाव जाथाय। प्रेगनेन्ट आइजोखौ फिसाय आरो फिसायनि नखरा खस्थ' होदों। बाक्सा जिल्ला सालबारिनि बारिंगाबारियाव बे जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रेगनेन्ट आइजोनि फिसाय समेश्वर बरजाजों लोगोसे बिहाव बिखुनजो नखरनि सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो गोसोआरि देहायारि खस्थ' होबोदों। प्रेगनेन्ट आइजोखौ थांनाय मोनाबिलि समाव रिता बरजा मुंनि प्रेगनेन्ट आइजोखौ खुगायाव सफा होथिनानै बुनानै गुबुननि नखराव गारना दोनहैयो। बे जाथायनि उनाव फुङाव आइजोनि बिगुमै बिब'आ आइजोखौ देहा फाहामसालियाव लाङो। प्रेगनेन्ट आइजोखौ सालबारि आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय गोजौ फाहामथायनि थाखाय बरपेटानि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ बोसोन होदों। बे समाव बनसुआ गाबोन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय गोदान दिल्ली मोनहैबाय। बनसुनि सोमावसारनायनि सायाव बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बिबुंथि लाखिनाय नुनो मोन्दों। बेबादिनो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो बुङोदि बड'लेण्ड सोमावसारनायाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया, मानोना बियो बर' हारिनि हास्थायखोमानाय सिमां। सोमावसारनायखौ जागायजेननाया गोरलै, नाथाय सोमावसारनायखौ जोबथा महर होनाया गोरलै नङा। सोमावसारग्राफोरनि थांखि नोजोरा मोजां जानांगोन। आलादा रायजो सोमावसारनाया माब्लाबाबो राजखान्थि जानो मोननाय नङा होनना बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।